खुलुमबाय नोंथांमोना नायगासिनो दङ समनि रादाब दिनै आं दङ नैबे खावसि बाजार ओनसोलनि गोजोनपुरि गामियाव दा नैबे गोजोनपुरि गामियाव बावैसो साननिफ्राय बेबायदि सरकारि दैनि टेंकिजों बा पाब्लिक हेल्थ डिपार्टमेन्टनि दैनि टेंकिजों गामिनि रायजो राजाफोरनि थाखाय लोंनाय दैखौ रानबाय थानो गोनां जादों बोथोरनि दुंखावनाया बांदों दा बेबायदि माखासे जोंनि नैबे हालामनि दैमा दैसाफोरा रानलांनायजों लोगोसे लोंनाय दै दैखरनि बा टिपकलनि दमकलनि थाराफामनि दैफोरा गासिबो रानलांजोबनायाव बे ओनसोलनि गोबां गामिफोरा रानखावजोबनायनि जाहोनाव बेबायदि दैनि आंखालजों भुगिना थानांगौ जादों दा बेनि गेजेराव आङो नैबे गामिनि सुबुंफोरनिफ्राय मिथिनानै लागोन नोंथांमोननि गामियावहाय गुबुन बोसोरनि रुजुनायाव देग्लाय दैया रानलांजोबनाय बेहाय नैबेबायदि सरकारि गारिजों दै रानफैनाय माने बेबायदि थासारि जादों आरो मा फोरमायगोन मोजां मोनदों जोंनि जेन'बा जोंहा फिसा थुखैनो मोसौ दैदौनो जाला जानायाव बेफोरबायदि गारिजों दै होफैनायखौ मोजां मोनदों आरो देग्लायनिफ्राय एसे माबा देग्लाय गाज्रि जादों दै राननायफ्रा अबस्थाबो गाज्रि जादों दिनै सारा जेन'बा सारा दावराय नार्जारिया बेफोरबायदि होफैनायखौ जोबोर मोजां मोनदों जों गोजोननाय मोनदों बड'लेण्ड जाति सुरक्षा मन्थ्रिनि दैदेनगिरि दावराय नार्जारिनि नाजानायाव थांनाय 10-15 दिनसोनिफ्राय नोंथांमोननि गामियाव बा बे ओनसोलावनो बेबायदि सरकारि गारिजों दै रानबाय थादों दा बेनि गेजेरजों जों मिथिनो मोनबाय नैबे नोंथांमोननि गोजोनपुरि गामियाव सरकारनिफ्राय बरिं गायदों होननानैबो जों मिथिना मोनदों दा बरिं गायसेयावबो नोंथांमोना बेबायदि सरकारनिफ्राय बे सरकारनि गारिजों दै राननायखौहाय आदबनानै लानो गोनां जादों मानि थाखाय रोगानोबो मोजाङै ओरै जेन'बा जोंनि गामि गेजेरावसो होनांगौमोन ओरै साहा सयसारगहरनियावसो बसायफैबाय जों बेखौ गोजोननाय मोनाखै आरो जों रोगानानै जानो हाया जोंहा बेसेबां गोजान जायो जेन'बा जों गामि गेजेराव बे बरिंखौ बसायबा जों गोजोनगौमोन आरो दा जों बेखौ मोजां मोनाखै माने अदेबानि बे बरिंआ नोंथांमोननि गामि गेजेराव बसायालाबानो माने गोजान जायगायाव बसायजानाय जादों बे बरिं गोजान जायगा साहा गामि जोबनायाव जेन'बा बेनि सय सारगहरसोल' दंजायो बेखौ मोजां मोनाखैना आरो जों बेखौ मोजां मोनाखै जोंनि गामि गेजेर जेन'बा बै एलपि स्कुलाव खाथियाव दोजायोमोन बहाबा एसे गेजेराव दोजायोमोन आरो मा फोरमायनो सानगोन ना सरकारखौ जोंनो दा गेजेराव मोनसे नांबावगौमोन आरो बरिं बसायनायखौ अननानै नांबावगौमोन आरो सारा फाम जायो दा बरिंखौनो बसायफैबावो सारना जों बेखौ एसे समनि रादाब नायगिरि नोंथांमोना नुनो मोनबाय नैबे गामियाव सोरखारनिफ्राय बरिं बसायदोंमोन दा बे बरिं बसायनाया रायजोफोरनि खाबु बायदि जायाखै होननानै गामिनि रायजो राजाफोरा दुखु मोननाय फोरमायदों दा बेबायदिनो आङो गामिनि गुबुन सासे आइजोनिफ्राय मिथिनानै लाबावगोन मा फोरमायगोन मादैया आंबो बेखौनो बुंगोन आंनो नैबे जोंनि गेजेर खन्द'आव मोनसे नांगौ आरो बै खोला रायतनि एसे फैनानै मोनसे गिदिर बरिं जोंनो नांगौ आरो नोंसोर अननानै होयोब्ला हायार सेकेन्डारि उथ्रिनाय फरायसाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां बिए सेथि सेमिस्टारनि थाखाय गबिन्द बसुमतारी कलेजाव मुं थिसननाया सोलिगासिनो गिबि मुं थिसननाय 100 फरायसाफोरनि थाखाय स्पेशल अफार आरो गुबुन गुबुन रोखोमनि बेसेन नाङै क्लासनि खाबु होनानै मुं थिसननायनि हाबाफारिया गबिन्द बसुमतारी कलेजाव सोलिगासिनो फरायसाफ्रा गावनि गोसो बायदि साबजेक्टफोरखौ सायख'नानै लानो हागोन लोगोसे बेसिक कम्पिउटार क्लास सेल्फ डिफेन्स स्पकन इंग्लिश क्लास बायदि खाबुफोरखौ फरायसाफ्रा बेसेन नाङाजासे लानो हागोन बे कलेजाव गासैबो फरायसाफोरनि थाखाय फ्रि बासनि सार्भिसनि राहा आरो बिजाब बाख्रिनिबो राहा दं आरो बे खेबनिफ्राय भिउ सेन्टार अदेबानि एग्जाम सेन्टार महरै फरायसाफ्रा गबिन्द बसुमतारी कलेजावनो आनजाद होनो हागोन गबिन्द बसुमतारी कलेजाव एसेल' बेसेनावनो मुं थिसननानै कलेजनि राहानि खाबुफोरखौ लानो हागोन रोखायै मिथिनो थाखाय फारियै होनाय जानबुं नाम्बाराव कन्टेक्ट खालामनो हागोन